दिनै दंफैफिनो आङो चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय लखिपुर गामियावहाय ब्रादार फुकन बसुमतारिनि न'आवहाय मानो होनना बुङोब्ला दाख्लै 17 थारिख खालि आङो मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन। ब्रादार फुकननि अनसुलि बिसिया बे न'खरखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव खारनानै दंहैयोमोन। दा बेखौहाय माने हमनानै लाबोफिननाय जाहैबाय। ओमफ्राय दा बिनिनो डिटेल्स आं लानानै फैदों। दा आं बेवाइफोरजोंबो मिथिनानै लागोन, ओमफ्राय बिनि हासबेन्ड माबोरै मोनबोनो हाखो बेखौबो आङो डिटेल्स लाबोनाय जागोन। दा सफैबाय आङो न'आवहाय। नै न'आ होगासिनो दं बिल्डिंसो। ओमफ्राय नैरैहाय जोगोनारा गोबाङैनो दंथारो नामा मादै? गोबांथार। नों बिखुनजो ने? औ। ओमफ्राय नैरैहाय दङ नै बेवाइया। आंखौ गाज्रि मोनाखै दा? गाज्रि मोननो नाङालै बेवहाय जोंथ' माने जायनो लिंहरो बेनावनो थाङा भिडिअ बानायनो गोनां जायो नालाय, रावनिबो खोथा दाननो हाया। दा ओरै गामिनि नै आदामोन, ओमफ्राय ओरैहाय ब्रादार। ओमफ्राय जेनेबा ब्रादार जेनेबा दा खय थारिखआव मोनबोफिननाय जाखो एबा अबेनिफ्राय मोनबोफिननाय जाखो जेनेबा? खुलुमबाय आदा एसके बर' ब्लगनिसिम गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय। दाख्लै जिथुनाखि आंनि हिन्जाव गोमादों होननानै ससियेल मिडियायाव होदोंमोन, बेखौ जोङो मैया 20 थारिख खालि मोनबोफिनबाय। मैया 21 ना? सरि 21 थारिख खालि मोनबोफिनबाय। आरो बिथांखौ न'आवनो फैफिनबाय। आरो बेनि जिथुनाखि थांनाय, बे गाव मानि थाखाय थांदोंमोन बा आंनो मानि थाखाय खोन्थाहराखैमोन, बे भुल बुजिनांगौ निस्सय जों गावनो फोरमायसिगोन। दा बेनिखायनो आंनि जिथुनाखि मेसेज बिथाङानो क्लियारिफिकेसनखौ होसिगोन होननानै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय। दाखालि आं बिस्थिबार खालि 15 थारिख बाजार जानाय नामै दाबसे जायगायाव आं खामानि मावनो थांदोंमोन। बेवहाय आंखौ ससियेल मिडियानि गेजेराव आंनि हासबेन्ड, आंनि हौवाया गुबुन हौवाजों बा सोरबा हौवाजों थांफादों साननानै सन्देह खालामनानै आंखौ ससियेल मिडियायाव हगारदों। आं गुबुन हौवाजों रावजोंबो थाङाखै, आं खामानिसो मावनो थांदों। बेल' आंना मोनसे भुल। आं न'खरनि रावनोबो, आंनि हौवानोबो आं खोन्थालाङाखै, आं हारसिं थांदों आरो। ओमफ्राय आं दा आंनि हौवाया आंखौ नागिरनायखाय आं फैफिनबाय। दा आं बुंफैफिनसै। ओमफ्राय दाथ' नोंसोर सानैजों जेबो बोराबलायनाय गैखाया दा ने? बोराबलायाखै। दाथ' भुला नोंनिया खोन्थालासे थांनायल' जाहैबाय। आं खामानि मोजां मोननायखाय मावहैनो थांदोंमोन आरो। आं रावबो हौवाजों थाङाखै। ओमफ्राय नोंबोथ' राव हौवाफोरजोंबो मोनहैयाखै दा सटआव ने? ओमफ्राय बेवाइफ्रा आंखौ गाज्रि मोनदों नामा? मोनाखै, जेबो मोनाखै। गाज्रि मोननो नाङा दे। दा निस्सय सफैफिनबाय। ओमफ्राय माने बेवाइफ्रा आंखौ लिंहरदों आरो, बा हासबेन्डआबो बेना लिंहरदों। माने ओरैबायदि जायो नालाय, दा ससियेल मिडियायाव होनानै दं नालाय, दा जेनेबा बेवाइफ्राथ' न'आव फैफिनबाय, सिरि थाफैगोन। ओमफ्राय दा दिनै नङा गाबोन बाजारफोर जानाय जागोन, बा बेंटल बा खैला मैला बा ओरैहाय गुबुन गुबुन बाजारफ्राव थांनो हागौ। माने ससियेल मिडियायाव आगारनाय हिसाबै बेखौ नुनानै हथात हमोब्ला माने असनमान जायो आरोखि ना। दाथ' फैफिनबाय नालाय, दा क्लियारिफिकेसन हरफिनबाय आरो बेवाइया। बेखौहाय साननानै थेंकिउसै दे बेवाइ, गाज्रि मोननाङा दे। दे। ओमफ्राय दा नै जोंना बेवाइया आंनोहाय जोगोनार हरनो नागिरदों आरो ना। नै आयु अयथासार गोगोम नै। माने बे बाजारावहाय 60 थाखाख्लाय 50 थाखाख्लाय लायो आरोना बियो। ओमफ्राय अयथासार गोबां दङनो ने जोगोनारा? गोबाङैनो गायदों आरो। माने बैयाव दङ दुब्लिजोंहाय। ओमफ्राय दा नै बेखौहायसो माबा हरनो नागिरबाय नै रिदि रिदांनो। आयु सानथामसो जानांखानायसैलै। उफाय गैया। ओरैहाय नै गारियावहाय खानानै लांनांसिगोन। दा बिदि आरोखि। न'आबो नै बानायगासिनो। गयाबो गिदिरथार बागाना।